야 마봐. 왜 반짝이시? 호스텔로. 아예. lại còn không khác gì á এটা সব ফটো দিয়ে মারা আইয়ে বাবু আইয়ে সব মারা নাংলাইছে না ओमफ्राय भिडिअखौ मानो होदों होनबा ओरैबायदि गथ'आ जोंनि न' खाथिनि जाबाय जेनेबा जोंनि एसेल' गोजान जायो माने गामि दरसे दरनै बारनाय आरोखि ओरैबायदि अनथाव-बाथाव गथ'आ बेयावसो फरायफैबावदोंमोन आरो आंनिफ्राय माने आरो बिसोरनि स्कुलाबो जोंनि खाथियानो जाहैबाय मारै बिदि खालामना नायलायनाय लोगोफ्रा आयो जेबो बिसास खालामजामारा थोदस गोजांस्रिउजोबदों आं नुनानै माने बिमाफोरखौ आं सिनायनाय मोननानै आं जि नायदों आरोना ओमफ्राय बोरायाबो नुनानै आंनाव सेयार खालामनानै हरदोंमोन आं नायदोंमोन आरो ओरैबायदि दुखु मोनबाय आं थोदस आयु अनथाव-बाथाव एथ' मोजां लेखा फोरोंनायाव बिदि हेंथा आरोना लोगोफ्रा बिदि गोजाननिफ्राय फरायदों अनलायनानै जेनेबा मिलायनानैसो थानांगौ नायलाय नों गावजों गाव बर'फोरल' जाखोना हारसाफोरबो जाखो उनावसो मिथिसिगोन जेनेबा हमजानानै मिथिबासो मिथिसिगोन सोरनि माबा दङ बेहाय ओरैबायदि गोसोखौनो थानो सुखुलायासै आं दिनाबो बोरैबा खोमसि जाबाय दखानाव बोरैबा थानो सुखुलायासै आङो मानो होनबा गावनि जेनेबा सिनायनाय जेनेबा बिदि खाथि खालानि एसे माबाफोरखौ बिदि जानाय खोनायोबा बोरैबा मोनोना एसे एनै दैलाला बुनानै जेनेबा जे माबा मोनसे दाय मावदोंबा जेनेबा बुदों एसे एनै बुयोमोन जेनेबा माबा मोनसे खालामोन मानो बिदि बुथारलायनांगौ देना आयु मानो बिदि गावजों गाव ओरैनो मालाय हारिजोंबो बुथारजा ओरैनो माबा मोनसे दाय मावबाबो बुथारलि दाथ' दाय मावाखैनो होनबावबाय जेनेबा मानो बिदि खालामो होनबालाय गोसोखौनो मोजां मोनासै आं एसेबो बेनोमोन लोगोफोर आंनि भिडिअ मानो होनबा आं थानो सुखुयैनो बुंखाबाय जोंथिंजायनि मानसिफ्राबो आंनाव मेरला साइडफ्राबो दं नालाय जाहाथे मिथिथोंसै ओजोंबो बानायगोन बानायनायालाय लांखांबा माबा मेरला होजोंबो जोंथिं मिथिग्राफोर दं नालाय होमबानो नुगोन थेवबो आं बोरैबा बोखांनाय नुनायनि जाबनाय एसेबो गोजांस्रिउलायलायनाय मोन्दों आरोखि ना